बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभोर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा इनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ बर'नि मुंदांखा एक्टर सन्जय बसुमतारीनि सायाव जुरि अफिसियेल फेसबुक पेजआ जाबायदि पस्ट फोसावदों बेखौ लानानै दायो आदा सन्जय बसुमतारी बिथाङा क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोन्दों। थ' बिथाङा जुरि सिस्टारनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। खुलुमबाय रायजो राजाफोर, नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ। जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों। जों सानैबो रिलेसनाव दङमोन, किन्तु जेतिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभोर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा इनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय। रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबाबो एक्सेप्ट खालामा, खारन आं सासेल' फिसाला आं बिबायदि मिथिनानै आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आं बिखौ खोमसियाव लाखियाखै, बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो। रायजोफोर नंगौ रायजोफोर, बिखौ आङो मोजां मोनदोंमोन, आङो बिखौ हाबाबो लागोमोन, किन्तु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला इनिफ्राय आङो साइड जाबाय। लोगोफोर आं बिखौ बुजायदोंबो किन्तु बियो बुजियासै, खारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै, बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो। रायजोफोर बि आंखौ आंनि फट' भिडिअखौ लानानै बियो आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों, आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों, बिनि माने लाइफखौ आं धंख' खालामदों। आसलते बाथ्राया बिदि नङा। आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन, किन्तु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन, किन्तु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया गथ' दङ। आङो जुरिखौ थोयोमोन, आङो जुरिखौ गोसो थोदोंमोन। जोङो मोनसे एलबाम खालामनायाव लोगो मोनलायदोंमोन, बियो मथा मथि 8-9 माहनि आगोलनि खोथा। नंगौ आं बिखौ हाबा लानोबो आं सानदोंमोन, किन्तु बियो अलरेडि हाबा जाखानाय, सासे गथ'बो दङ। आं बिसोरनि न'फोरखौ आं माबोरै आं सेफायनो आरो बिथिं आं जाबाय न'खरनि सासेल' फिसाला, आं सासे बेचेलार, आं सासे हाबा जायै आङो सासे सेंग्रा। बियो आंखौ लानानै गेलेदोंमोन, आंखौ लानानै गेलेदोंमोन, मिसा बाथ्रा बुंनानै आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आगोलनि जिथु रिलेसननि भिडिअ माखासे फट' माखासेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै आंखौ थारमाने गोरोन्थि होनना सानदों, आंखौ थारमाने प्रमान खालामनो नायदों रायजोफोरनि सिगाङाव जे आंसो गोरोन्थि। नङा, बिदि नङा आसलते। आरो रायजोफोर नोंसोर बिसार खालाम, बि हाबा जानाय नंगौना नङा, बिनि गथ' दंना गैया। जुदि नंगौबा बिनिफ्राय नोंसोरो बिसार खालाम। आं मालाबाबो आं मिसा बाथ्रा बुङाखै। आंखौ दिनै जिथु अपमान खालामबाय बिखौ इसोरा नायना दोङो आरो बियो सासे इमान मिसलिया सिख्ला, आंखौ हाबा जायै सिख्ला होननानै, आंनि गथ' गैया, आं सासे बिबायदि होननानै आंखौ इउज खालामबाय। बियो गान खालामबाय, बियो गावखौनो प्रडिउसार होनना बुंदों, बेनिफ्राय आंखौ नोंखौनो आं एक्टर होननानै लाबाय बिदि। बेनिफ्राय बियो गावनि रुमाव आंखौ लिंहरो, आं थाङा होनना बुंबाबो फैलाय डिसकास दोङो माबा माबि। बेनिफ्राय आङो बिखौ मालाबाबो सानखायाखैमोन जे बियो हाबा जानाय बा बिनिया गथ' दङ, बिनिया आरो डिभोर्सबो गैया, जे डिभोर्सबो लायाखै, जेबो लायाखै। बेफोरखौ मिथिनानै आं बिनिफ्रायनो आङो साइड जादों। नाथाय रायजोफोर बेनिफ्राय 1.5 माह 2 माह जाबाय, लासै लासै रिलेसनखौ आं ब्रेकआप खालामबाय, आं बिखौ ब्लक खालामबाय। बेनिफ्राय खोथा गैया मा गैया, समफोर आंनिया हाबा, दायो ससियेल मिडियायाव बियो भाइरेल खालामनानै बियो आंनि हाबाखौबो सेफायनो लुगैदों। रायजोफोर नोंसोर आंखौ बिसार खालाम, आं मा खालामनाया उचित। सासे हाबा जानाय सिख्ला, सासे गथ' गोनां सिख्ला, बियो आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आंनि हाबाखौ सेफायनो नागिरदों। रायजोफोर धन्यबाद।